Hai लोगोफोर जोङो झारखन्डआव थांनो नागिरदों आयं लानाव आरो आमाइ लानाव थांगोन जों दा थांगासिनो आरो माबा फाख्रि दंफां सफैबाय बे गामिखौबा मा होनोथाय ओरै थांगोन जों फख्रि आलि आलि नायलांबाय थाबानो जाबाय बिथांमोना आंनि भिडिअखौ इसिं देखायनो जोबोद बार फैदों आरो माने बारा फैगासिनो दिनै सान्दुंबो दङ आरो एसे बारबो फैदों आनिया हनै जोंहा देलायलाय फैदों मालाय बिमानैनियाव आलासि जानो नायलांबाय थादो हनै दाबो मोनफैयाखै बिस्रा आयौ मासे गोसा गाबदोंथाय बोरमाया बबेथिंसो थाङो बबेथिं आंथ' मिथिया मालाय फैला जोबोद मोजां मन्दिर दङ आरो बिथिंजाय बेखौ मा गामि होनो मिथिया आं मा गामि होनोथाय आं ओरैनोसो फैदों मानसिफोरदों दंभारा बेखौ दंभारा होना माबा गामि होनोथाय मिथियालायानो आं फिसाफोरा जों गरायसराव फैदो आरो बे गरायसर माबानिया थांबाय थादों आरो जोङो आरो दा बेसेबां मिटार जादों अबा आरो थांबावनो आंबो बारा मिथिया बिथिंजाय गामिखौ थांबाय थादों आरो दा बिराद सान्दुं गोलोमजोब्बाय आङो नै गथाय सान्दुं जोंखौ बुरि सानैया आंनिखौ आइया बादों आरो जोंहानि आइया बिराद मेंबाय बिराद मेंदों आरो थाबाय थाबाय फैनाय ना मेंसोगारो बेखौनो देखायनांगोन गलाब बिबारखौ मोजां मोनो नानिया नायलांबाय थादो बिदिबा नै दा
साहा लोंगासिनो साहा लोंगासिनो आरो माने साहायाबो बिस्कुट सादों रावबो गैया बिस्रा बबेबा खारजो दङनो बेहाय थांदोनो आरो बिदि जायो आरो गोथावथार नै आनिया मालाय फैनानै गेलेगासिनो आरो जोंहा सायाव बेनो आरो गोसोम सायाव मुस्रोम फैसोदो बिदिबा अखा बार फैदोंमोन दा जों न'आव थांगासिनो आरो भिडिअ खालामनाय जादों आरो अखा बार फैनायखौ मुनि आनिया मालाय बुंसिगोन आरो नामा थांसै ओरैसोलाय बार फैनायखौनो खोन्थानो हादिया जोङो बिराद गोसा फैदोंना बेनिखायनो खोन्थानो हादिया आरो लोगोफोरा गाज्रि मोननो नाङा ट्रेनबो खारगासिनो दा आं जि थांगासिनो जोङो आइमोना ओइ उनाव ट्रेन फैदों आरो नानि न'खैनो ट्रेननि आवाज आं बेखौ हाबा हरनोसै बे जोंनियाव लाखिगोन नै जोंनि गामियाव लाखिगोन नै बालाव ओइ केमेराखौ इथिनो लादो जाम्बियाव नै स' लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरो ओइ र' एसे एसे अ नै जा बाजैया इदि लाया केमेराखौ ओरैसो खायलोंलायो ओरैसो आय दे दोनदो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबदो बुङा माय बाय बाय